हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरनिसिम मोनसे मोजां खौरां। बे बोसोराव आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय गोजोन बर' बिथांनि स्ट'रि आरो डिरेक्सन होनायाव सानबोलावरि मुंनि मोनसे गोदान आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। जाय सावथुनावनो कास्टिं महरै दङ सोरां नार्जारि, पुजा मुसाहारि, जन्मनि, दांखोलोदो, दैमु, केन्देला, बिरमल, सोमखोर, जेंगाव, राकेश आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो बे फैनो गोनां सानबोलावरि आबुं बर' सावथुननि डिअपिखौ खालामदों भदा केरकाटारि बिथाङा आरो एक्सन डाइरेक्सनखौ खालामदों सोमखोर नार्जारि बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों अनजालु बसुमतारि बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोना बे फैनो गोनां सानबोलावरि आबुं बर' सावथुननि ससे टिजार भिडिअखौ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलाव दाख्लैनो हगारनानै होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना दासिमाव गोबाङानो नायाखै जानांगौ। स' बिनिखायनो नोंथांमोना बे ससे टिजार भिडिअखौ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलाव थांनानै बयबो नायहैनो हागोन। आरो नोंथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय बे फैनो गोनां सानबोलावरि आबुं बर' सावथुना माबायदि जागोन आरो नोंथांमोना नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड। स' लोगोफोर बिथांमोना थांनाय बोसोरावबो बे आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दाउखा बिदै आबुं बर' सावथुनखौ दिहुनदोंमोन आरो बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुनखौ दायो दैमु दि क्रिएशन चेनेलाव पार्ट बाय पार्ट हगारगासिनो दङ। स' नोंथांमोना नायोब्ला बयबो मिथिखागोन आरो नोंथांमोना देग्लायबो बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।